खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केकेलाय बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनाय क'क्राझार बाथारमारि गामिनि थागिबि रावबो गुबुन हारि गैयै समनिफ्रायनो रायजो जाबोनाय बाथारमारि गामिनि हाखौ सरकारनो एनअसि होदों होननानै बाथारमारि गामिनि मानसिफोरा बिटिआरनि सिएम प्रमद बर' आरो एमएलए लरेन्स इस्लारिखौ दुखु मोननाय फोरमायदों। फै जों बिथांमोनहा मा बुंनो हास्थायदों एसे खोनासंनानै लानि। गोदायनि जुग जोनोमनिफ्रायनो आबै आबौमोन आबौनि बिफामोन बे जायगायाव माबादोंबा आफामोना बिनिनो जोनोमबा जों बे जायगाखौ बोरै हगारनो? बे क'क्राझारनि एकदम बाथारमारि जायगाया गौराङा लांजादों। ओमफ्राय जों मोननांगौ हाखौ जों दा माबानानै लाफैदों। बे जायगाखौ जों बोरै हगारो? जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो बावहायनो मोसौ लानानै जों माबायोमोन फिसिनानै बा माबानानै जों गाइखेर फाननानै जों जायोमोन। होमबा जोंनि बे हाखौ सेख'योबा बे हाखौ गभर्नमेन्टआ लानांगौबा बेसे लाजिथाव बेसे माबाथाव। बे माबामोनहा प्रमद बर'मोनहा आरो लरेन्स मोनहा मानो एथ' थगायसुला थांबा मानो थगायो हराखै जों माबायाव होननानै। होमबा अर्डार होआखै होननानै होमबा दा बोरैथो मोनखो बे लेखाखौ? बे लेखा बोरै फैखो? अर्डार होनाय ओमफ्राय दा बे सानसे खावसेनो जों लाबोबाय मोनबाय हरबाय मोना। होमबाथ' बिसोर थगायसुला जोंखौ बिराद थगायबाय। जों थगायजाग्रा नङा, जों थगायजाया मालाबाबो। जों मालाबाबो सानसे बेलासि जों नागारथारगोन। जों माब्लाबा नागारनायाव गैया, थेवबो जों नागारा, जों नागारनो हाया। जोंहा दिनै बे हाखौनिफ्रायनो जों मानसि जानाय। बे हाखौ जुदि जों हगारनांगौबा जोंनि फिसाफ्रा जोंनि फिसौफ्रा जोंनि माबाफ्रा होमबा मा जानांगौ? थानो जायगा मोनला, न' गैयाब्ला जानो ओंखाम मोनजायाबा फरायनो सुबिदा मोनबा बे गथ'फोरखौ मा खालामनो? मा जागोन बे गथ'फ्रा भबिसतआव? सिखाव जानानै जानांगोन ना दाखाथि खालामनानै जानांगोन ना उग्रपन्थि जानानै जानांगोन? बेखौ सानाखैनो माथो बर'नि फिसा जानानै बे माबाया प्रमद बर' लरेन्स मोनहा। लरेन्सआ सोर? बेखौ बुंदां, लरेन्सआ सोर? बे आंनि आयंनि फिसाजोनि फिसासो बियो, मालाय नङा लरेन्सआ। गाव जुदि मिन्थियाखैबा गावनि बिमायाव सोंहैदो, बुजिगोन बे। बे हाया सोरनि जायगामोन, माबे समाव जायामोन, नोंसोरो माबा बबे समाव माबायामोन, बिमा बिफाया बबेहाय जोनोम जाया, बबे जायगायाव मा जाया, बे हाया सोरनि बेखौ बिमानाव सोंहैदों लरेन्सआ। सोंहैनो हागौ मिन्थियाबाबो। मानो थगायना हरा? मानो थगायनांगौ? सासे एमएलए जाबाय, सासे चिफ जाबाय, बे प्रमद बर'आथ' थगायनाङामोन ना? जोंनावबो मेगनखौ जों हाद्रि साननाङामोन ना? जोंबो जाम्बि नङा, जाम्बिबाबो दानि मुगायाव जोङो जाम्बि जानानै थानो हाला, जाम्बि जाला जों। एसेबा गेदेर दुखुनि खौरां। गंसे फरायसालिनि 38 फरायसाफ्रा उथ्रिनो हानाय जायाखै होननानै खौरां मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फोरोंगिरिफोरा गासैबो प्रेक्टिकेल रिपर्टखौहाय दैथायहराखै। बे जाहोननि थाखायसो फरायसाफ्रा फेल जानो गोनां जादों होननानै गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। दा बिथांमोननि लाइफजों गेलेनाया मोजां जायाखै होननानै न'खरनि आरो ओनसोलनि सुबुंफोराबो गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। उनाव मा जागोन जोङो मिथिथ'नो हानाय जायाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै फरायसालिनि रिपर्टखौनो मोनसेबो दैथायहरनाय जायाखै। फोरोंगिरिफोरनि गाफिलथिया आरो भिजिलेन्सनि खामानियाव बे गासैबो फेल जानो गोनां जादों होननानै फरायसाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।